दावरायबारियाव बिराद सिख्लाफोर दं होनना मिथिदोंमोन आङो माथो गैथाराना आंबो बिनिफ्रायनो सासेसो नायनानै लांसै नामा आरि सानदोंमोन आरो माथो सिख्लाफोरानो गैथाराना नानिमोन फिसा फिसाल' दङ अब्लाबो बे जिरायनायफोराबो एसे गोरनाफोरखौ सोमावबाबो मोजां मोनगौमोन बिसोरो मा मेथाइ रोजाबबा मोसागोन दा बेखौसो जिंगा सिगासिनो दं आङो गंगारसो रोजाबबासो मोसागोन नामा बिसोरलाय ना बेंगा बयस नै बिदि स्पिड ना बेखिनियाव थानायफोरा मा मेथाइ रोजाबा मोसागोन बेखौनो सिन्था खालामगासिनो दं आङो दा नाजालांसै लासै लासैनो ना एसेबां हायो नोंथांमोना जेसेबांनो गरम खालामगोन एसेबांनो रोजाबनायाबो गरम जालांबाय थागोन लासै लासै ना लासै लासै गासिबो जालांजोबगोन सेंग्रा सिख्लाफ्राथ' हनै सेंग्राफोरल'सै माथो सिख्लाफ्रानो गैथारा सिख्लाफ्रा अबाव थांजोबखो सिख्लाफोरखौ दहाय बै लामा खनायावसो जिरायना नायखुमाबाय थानाय नुदोंमोन आं आंखौ गारियाव जिरायबाय बैयाव जिरायना दंमोन सानैसो मा खालामबाय दं ओरैनो होननानै नायखुमाबाय थादों खोमा आंखौ फैगोन ना फैयाखै बिसोरो गारियाव जिरायबा नायखुमाबाय थादोंमोन आंखौ आंथ' नुहुराबो ओरै लाइटजों बिथांमोनासो नायखुमाबाय थादों आरो मानो नायदों मिथिया फैदों ना फैयाखै बिसोरो बरिया फैदो गासिबो बै न'खराव मानसि दंना गैया दाउआ जालांबाय बै न'खराव मानसि दंना गैया सैमाया जालांबाय थारागोबायाव माइ लामनायखौ दाउआ जालांबाय खान्थाल लांब्रैयाव जौ संनायखौ सैमाया जालांबाय बै न'खराव मानसि दंना गैया दाउआ जालांबाय बै न'खराव मानसि दंना गैया सैमाया जालांबाय बरिया बरिया गाव गासिबो आगैहाय बिबोनांगौ दाय नारखो सेंग्रा बिहामजो एदावगोरा आगैहाय बिबोनांगौ दाय नारखो सेंग्रा बिहामजो एदावगोरा बैसागु बोथोराव खाम सिफुङा लानानै दामहाय नारखो दामोबोला आंलाय मोसागोन बागुरुम्बा हाय हायला हुइला बैसागु बोथोराव खाम सिफुङा लानानै दामहाय नारखो दामोबोला आंलाय मोसागोन बागुरुम्बा हाय हायला हुइला हालिया आंलै बाजो गारामा राननायखौ सहायबावनो हालिया आंलै बाजै गारामा राननायखौ सहायबावनो दङब्ला दङ होनदो बाजै गैयाब्ला गैया होनदो मैसो बेदरा रुखाहैदो बाजै नाफाम गुन्दैया एवखाहैदो मैसो बेदरा रुखाहैदो बाजै नाफाम गुन्दैया एवखाहैदो बरिया गासिबो लागाव लागाव बैसागो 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 Thank you.
दासो गरम जालाजोब्बाय नै सिख्लाफ्रा अबेनिफ्राय फैखो फाथा मोनासै ना स्टेजआ बुंफैलायदों मालाबानो उनखैजा आङो नायसनहरलाय लाङाखैमोन अबाव थांजोबखो मोसाग्राफ्रा सानदोंमोन आङो सिगाङाव नुयैखाय बरिया गोजोननाय थाबाय मोसाफानायनि थाखाय बेफोरबायदि मोसाबाय थायोबा आंहाबो गरम जाबाय थागोन नै एबार आरो हिट होबावनोसैलाय ना बै जिरायना थानाय मादैमोनाथ' गैया सिखारखाया बिथांमोननोथ' एसे बेंगा बयसो नांगौ नालाय ना बर' मेथाइआ जानाय नङा बिसोरखौ सिखारहोनो हानाय नङा एबार हले एसे मिनिनायखौ नुदों दहाय एसे बोरैबा नायनो बानाय साइज देखायबाय थादोंमोन एबार एसे जिरायनायाबो मिनिफानायखौ नुदों आरो मोजां मोनदों एबार ना बिदिनो सापर्ट होबाय थाबाथाय आरो रोजाबबाय थागोन भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों